Mandai constituency by Khobzak Harbang Bishibo, Tangi Lukurok by Kok Shawika, TTAADC Harbangni Chairman Jagadish Debarba, the Amsini MLA Swapna Debarba. Aro Tangi Luku Hamkrani Shepsab Jungjanati Kok Shawimani Logi Logi Amsini Lukurok musical instrument bo Yafarka Abuni Yaglo Namkuk Poni Amsini Hamkrani Bagi Kok Shawik Narika MLA Swapna Debarma, the TTAADC Harbangni Chairman Jagadish Debarba. Kipra Motabai Songsaja Chikoncha Panda Harbang Village Committee ni bisi Mo Haset Madop Saka Kamini Chini Village Committee Office ni Community Hall Mo Sobali Sobali Lema Tongani Malo Lani Mabuji Lani Bonbagi Asenong Jiton কিছু বিমে এখনো খোঁজখবর মানাও বেলাকে হাসিবাই কথা মনে বনো টং হেমানি বাকি হব পক গিয়া মুইতু মানু নিয়া চেয়ারম্যান বলরাম ফোন খাই সাহর বেলাইছে ওয়াতিন তো হাসার তাম খাইনাই খানানি প্রোগ্রাম লবা খরগরি ফাংতুম খরগা ফাংতুম কেসার তা খাইদি সিগাংবাসে ক্যান্সেল বমু ওয়াতি লাপিকাই বাকি খাইনাবা সংতো ওয়াতি মাসি তমলা বলে ওয়াতিকে ওয়াতি ফাই দমতুম আংটি ফাইনাই বলে সংসি ফাইনাই নর নগদ দমদি তবো ফাইয়া হনকাই নরবে কক সালাইদাকাই নং তাম প্রবলেম তং খানালাঙ্গু কাইসা খুনজু নবারু ফুকमा हायिंगु गासिनो सिदं जतन कामदुं दंबायदि तेवसन नरमो पाइफ्लाया खाजनि खुलुमुंताय हामजमुं रहरि आंखौ मुथाका खुलुमखा যে খাকা মাসত কিরিমে এখনো কিসিসাং ইয়াপাই নংথানি ইয়াপাই রিনা বাকি কাছে পান্দানি টিফা পান্দাও মানজন খাইকা টিটি এডিসিনি চেয়ারম্যান বরমনাম জগদীশ দেব বর্মা তে বড়বো সাবজোনালি চেয়ারম্যান বরমনাম বিনয় দেব বর্মা তিনি ত্রিপুরা মথালি ব্লকনি ওয়ার্কিং প্রেসিডেন্ট বরমনাম অসীম দেব বর্মা তেবারও হারবাং বিসিনি চেয়ারম্যান তাই অক্রারক তাই যত মানজারনাই যতন খাকা হামিয়া ফারো তিনি जों বিরোধীও বোচাওই जों मुकाबिला खालाय दंगायो বিরোধীও दंगै फानो जों जाते दफानि बागै हानि बागै हिनैनाय जतन खाथन लायजा मानथुं मान्याथुं अमहायके जों राजनैतिक बायखा आंचलिक दल खालायमानि बालखा अमहायकेन खालाय दं मा दंगायो ताम हिमाले जों आरो बीजेपी बखायमेया बीजेपी तो दाबो नेशनल पार्टी जों नेशनल पार्टी बखायमेया एंखायबा चिनि बररो बीजेपी वो हाब थांबाय गामु बीजेपी जेहेतु सरकार दंगो बीजेपी जेहेतु बरक फेसिलिटी रिमानो बीजेपी न मानाय हिनैनाय हाब थांबाय गामु फियाबा चिनि बररो जाति दफाना हामजामानि बागै हाना हामजामानि बागै जों अमहायके मा दंलायो बिरोधीओ दंलायो तामखाय ताय कायसा हंगामखाय महाराष्ट्र हामजागैनाय थामचानि मारिनो हामजागैनाय तातेबो अमहायके बुबाग्रानि बिसिंति क्लायैनाय तेबो तेब्रामो थानो जों रमै मा दंलायो जोंबो अमहायकेनो नन हामजामानि बिसिंति क्लायनो एमएलए जांगै राहाका जों एमएलए ओ दंगैनाय सामुं खालायो तामखाय जों गांगाय सरकार गरै फानो बिरोधीओ दंगै फानो जों आरो जों जाब सृष्टि खालायनाय पाब्लिकनि जे जनगणनि मानथाय सप्तायनो जोङो तुइफायो तामखाय तेबो साब्रिवैनाय अफिसाव जों साब्रिवैनाय सामुर खालायरि तरिवो फियाबा बरक आरो ब्लक हिंदी नि एग्रीकल्चर नि फिशारी बेबाग जागावनो एआरडीडी आईसीडीएस बेबाग दप्तरनो आरो बीजेपी नि नेतारक एंखा ब्लक नि चेयरमैन रक ब्लक नि बिदु रक न बात खालायनाय बंनि इच्छातैखै सामुं चलिरिनाय नाय दं
ebong choliri bo tongo a choliri tongmani bisingtwi bong phan no use khaimani bisingtwi khlainai chung botam ni wan suka chung bo jehetu arwo mandayo chini tipramo thani MLA tipramo thani MLA chi gangkai tangi BJP ni arwo kok bai cholinai ninai chung bo wan suk laikha ama hakin ma wan suk nai tamke जों थानसासि मा तंनाय एकता बौद्ध मा तंनाय अबनि थिनि दाबि दावा मानथाय सकथायनो जों आरोनि तिखाय तुबानानो हिंखाय जों फानबाक्साव मा तंनाय दिनै अरबो सानानि थाखा हिंखाय जों विलेज कमिटि निर्वाचन खालाया सानानि थाखा हिंखाय ब्लक जे चेयारमैन चंग तंमानि अबंका सिलेक्टेड इलेक्टेड या बनबो जेहेतु যদি চিনি विलेज कमिटि ओ যদি अरबो जों सिलेक्टेड निनाय इलेक्टेड या नि যদি कक साका हिंखाय जों बो अरबो kok saimano khorang ko sukhani jeng kok saimano oro block obo oro elected ya selected si engke jungbo o selected no mani ni nai jeng sekangbo o mahai keno jeng andolon ma khaika block bare jeng tipran mothani taraf hoite talarok mari laikha ebong block ni video kok ri horo oro oboi dike ni borok no ringai ba tipran mothani borok no ringai তাই বিজেপি নি বরক ন রিঙি নাই আর ও যে কোনো মানথাই সপ্তাহ থেকে বিলিবন্তন খাইনানি থাংতানি আর সিলেক্ট খাইনা থাংতানি जों अमहायके सिलेक्ट खालायनाय हिन्स जे सामानि अकग्र बेबाग न नांगलिया जे विलेज कमिटि नि चेयारमैन रो जे सिलेक्ट खालायबानि अ सिलेक्ट मतेरो बेनिफिशियारि रो मानिया अमन बलाना अमहाय मानिया ngै दंखा दा अ जागाव थानानि बागिनाय जों ताबुक चेष्टा खालायलायो एबं खब खालायनाय ताम हिंगांखाय जों कायसा MLA आसुगनि बागिनाय कायसा अफिस खालायनानि नाय दंगो जों आरो आसुगु अफिसियेल सामुं तांनाय एबं अरबो भिडिअ उंथन इन्जिनियार उंथन अफिसार उंथन रिंगिनाय बरम कक मासानाय अमहायके खालायनानि बागिनाय जों ताबो अफिस कायसा नायतु दंलायो अफिस ताबो जों मान्याखौ जागा गाहाम मान्याखौनि बागिनो जों ता आसुगमान लाया अफिस जखन जों आसुगनाय जों अबहायके सामुं सिस्टेमेटिक बायबे सामुं तांनानि चेष्टा खालायनाय ताइ कायसा हिंगांखाय मान्दाय एलाकाव लामा गाहाम गरै अमरक तो आगिनि सिमेनो गरै हायते जेकुनो MLA फाइपानो लामा गाहाम रिमानिया अमो हायके इन्जिनियारबो कक सालायो अफिसारबो आनो साका मैडम नोंफान कायसा कल खायरिदि जोंनि अर लामाराव कक फाइबेनाय जतन एस्टिमेट आकर फाइजाब निनाय चीफ इंजिनियर नि नम्बर आकर रिखा फोन खालायनाय चीफ इंजिनियर बाय फोन खालायनाय कग्रक आकरक सालायका कग्रक आकरक सालायमानि बिसिंते 16टा सामु PWD हयते नखरि फायका नं अ हारबां खबजागरो अ हारबां ब नं अबो लामा उंनाय ताबो तो अरबो तामनान वर्क अर्डर नखना सिमिस बाकी दंसिबो वर्क अर्डर नखर गांखाय नं अ सामु रबो तरक ngै थाङो yang rogo ba kasa kusu ja phasing rogo gangkai yang sat para bukhang rogo aram bungi tongkha nong orobo aram bungnai tai kesang gangkai nong oro jeta khub osubida khub problem tongoni nong obong gangkai norok ma abobo norok ni bisingti khelai dabi ma khlainai dabi khlaimani bisingti anggo saitoknai tam male nong oro harbang bisi oro duita bisi haikai norok je office salok ma tongkha बात कैसे कम्युनिकेशन करी तो एकदम हाकसाल खालायनाय कैसा मादत ते कैसा गंका नलबागला अम हाइका आसुगि मा तंखा अ हारबां बिसिनो बाहिका थानसाका आसुग्रि मानाय आबो चेष्टा माना रगलायनाय म मादत बाय हारबां न लामा मा फुकनाय आबो सिब्लाना लामा मा फुकनाय अ लामा न फुकथानि नाय आं जथेष्ट आं चेष्टा खालायमानि बिस आं तरुनाय हिनि कक रिमेया जेहेतु आं जों तिप्रामथा सरकार ग्रै आं चेष्टा खालायनाय जथ साध्य चेष्टा खालायनाय बाहायके अ लामा रकनो जों खालायमान नं अरतो सिगांगो आं प्राय नर भिजिट खाय थांजा भिजिट खायनाय नं नरनि जेता दै टेंकी सनामानि अ दै टेंकी सनामा जागा दैदा हाब ताम उंखानि नां खबर ना हातंगो फियाबो अरो कारेन्ट करिफान बियांनि अब पाइप बाय जाम तानि दै मानो बा दै ताक मान तंखो आपातत हिन तमा बांका दै मानो हिन तंगो माने आरो दै किचो गेफा आपातत दै मान तंखो हिन सान खानान मानिबा ताबुक तैसे फाइक खानावका तैमानि हिनै अबनबो आं DWS नि SDO न फोन खाय आं कक सावानो एबा हयते जों जखन अफिस आसुकाय बन रिंगि तुहिनाय अबनि प्रब्लेम रंनो खानाय नायानो तां
tam buma hainka ebong norok jotono apro উপস্থিত দङ DWS ni engineer no butui feja ebong electric ni engineer SDO no butui feja apro mane current bo nango tui bo nango hini nai apro bo norok khanaka tamjan borok current ni byapar bo cycle mani tui ni byapar bo cycle mani jarao tei ang next time no ngoro tai sob phaimani ngai manya phano kisi sapano abo rajani birthday o जों फाइमानि राजानि बार्थडे ओ माइखे किचार बाग्लायमानि अब जतनो रिमे फानो कयजननो रेवैनाय गोबां रिमे फानो अमहायके खलायमानि अमहायकेनो तिरुक अमहायकेनो जों कम्युनिकेशन के मा तंनाय मा फायनाय कक मा सलायनाय सुख दुखे विपद आपद अब जतन जों शेयार खलायलायनाय अमहायकेनो जों अबनि बिसिंति खेनो जों संगठन बरमान मानारनाय तिप्रामथा संगठन कराक मा खायनाय बुरिनि मथा तिप्रामथा TWF YTF ते कर्मचारी अब्रनो तुइनो जों संगठन जों जांगा खायमाति सानाय आउ तैसा हंगै जों MLA नि फान्ड तो दंगो MDC नि फान्ड बो दंगो MLA नि फान्ड MDC नि फान्ड तेमन आसे कत मानिनो जों रिमानिया कत स्कीम कत प्रोजेक्ट अब्रनो जों रिमाया जे रिमान तै जों जे अमनो चिकन प्रोजेक्ट चिकन एस्टिमेट खालायनो जों अमहायके जों मारियो अमहायके न रिउ थानाय चाइ तंनाय जे गभर्नमेन्ट नि जे दाबि दावा हाइमाता आबो जों अब तो चाप सृष्टि खाय तिख्लायनाय न आरसिनि जेते चिकन तैमा थगिया जागा तै रग्रिनार आबरो ओ लामा किचा मिचा चिकन आबो लामा रक न खलायनार काचा लामा रक न आबरो न तो जों खलायनो मा थांनाय बे बिसरामा गा दक लायमानो अमहाय कताबो अमहाय जे रिमानो तिनि अबो नंग अरबो खाम सेट कालबारिनि ना कालबारिनि खाम गेबो मिटिं सिलो तामा खाबला जखन जनसभा खालायपुर गाखा खाम रक सिकरि थांगो ताक जनसभा खायनानि नागांगाय नर अ खाम रक ताममानाय फियाबा जत्न मा करनाय अब सरकारनि मानै हिनैनाय जत्न खायांगांगायला अब 7 टाका स्पन नांगि हायसे आउन बगिनर अब जत्न मा तरिनाय जत्न तरिदि कालबारियो तामदि मिटिं निसिलो तै नर नखरि माखा हयतोबा नरन अरव तामनानि अब 5-6 जना मिलुइ नर बुदाय अब खलायगना ना गै नर खरच तो खामरक तलां मैया जागा बतंगो माने रां पैसा करिर अति रगो बचन हेल्प मा खलायनाय ताम हिमालय राजा जों हामजांनानि फुरंगो जुबानानि फुरंगो जोंनो जलिनार जोंनो बुलायनानि तगलायनानि फुरंगिया राजा सिनि बुबाग्रा हामजागमानि बिसिंति जों सुबालाय मालायो ताबु हामजागलाय मालायो केबनि नगो बिपद आपद कलायका आरो थां सुबायो केबो हस्पिटाल कलायका थां सुबायो केबो बय पाइ मियां तो आरो थां सुबायो जों अमहायके बुबाग्रानि बिसिंति जों हामजागमु माखा हामजागमुनि बिसिंति खलायना ताबु जों अब खाम बनर मरलाय माने अ खामरक नबो नरक नंनि पारा प्रतिबेशी रगो अमहायके नरक चलिलायदि माने अर खा बायनानि बा खा कयनानि बो गरै ताम हिमालय जों जे मानसा जों रलायनाय ब मानो जों माया आमतितांदि दिनै हयतो अरो मादत नलबगला सगैया खुना नलबगलाबो सगैनाय माने सालसाबो जों रिमाया मास कासेबो जों रिमाया बसर कासेबो जों रिमाया नेक्स्ट नि बसरा मानायता मा नासिंनाय एकटाखा जों मा नासिंलायदि संगठन नरक तुइ दुलै चांगा खायतिदि तामगांगाय सिनि मानथाय सप्तायनो जों अबश्य जों मानाय जों गभर्नमेन्ट गरिफानो प्रेसाराइज रिउनाय जेहेतु सिनि एरो सिनि अ मानदायो जों MDC बो दंगो MLA बो दंगो जों अमहायके साक थारै तांलायानो नंथानि आसाताय बिश्वास नरगे आनि ककिसे सामरन मताखो बतन